खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ भारत हादरा मुलुगनाङैनो रैखाथिनि बिथिङाव गोख्रोङै दावगालांगासिनो दं। रांखान्थियारि बिथिङाव ब्रैथि मासि आवग्रिनानै दं आरो नुनो मोननाय जादोंदि खारिथि बिरोंदामिननि जौगानायजों लोगोसे गुबुन गुबुन बिथिङाव भारत हादरा दावगालांगासिनो दं। नाथाय गोबाव समनिफ्रायनो पाकिस्तान बेरेखा आरो नसुंसेयारि हादोर बांलादेश हादोरनि थाखाय गोबां जिंगा सिनांगौ जानानै फैदों। जारिमिनाव भारतनि फारसे सुथुर जानानै थानाय पाकिस्ताना सम सम भारतआव गोबां खेब गाग्लोबनानै दाय गैयै सुबुंफोरखौ बुथारबोदों। बेबायदिनो थांनाय 2025 मायथाइयाव पाकिस्ताननि उदखारिफ्रा जम्मु काश्मीरनि पहलगामाव सा 26 दाय गैयै सुबुंफोरखौ इनायै बुथारदोंमोन। गुबुन फारसेथिं बांलादेश हादोराबो गावनि हादोरनि बाहागो महरै सा सानजा भारतनि रायजोफोरखौ सोफादेरनो नाजाबाय थादों एबा सोसननानै गावसोरनि गोदान मेपआव सोसननो नाजायो। मख'नो गोनांदि भारतनि सानजा आरो सोनाबनि सुथुर हादोरफ्रा दा सानफ्रोमबो हादोरखौ खहा खालामनो फाव फान्दायगासिनो दं। नाथाय बेफोर गासैनिबो गेजेराव भारत हादोरा फिन खेबसेबाव फोरमान खालामना होयोदि पाकिस्तान आरो बांलादेशआ भारतजों जुजिनो हाया। दिल्लीयाव थांनाय 1 जानुवारि खालारनिफ्राय 15 जानुवारि खालारसिम उन्दै गथ'साफोर आरो आइजोफोरजों लोगोसे सा 807 सुबुंफोरा गोमानानै दं होनना माखासे हादोरारि खौरां बिजोंफोरनि रिपर्टआव फोरमायथिनायनि सायाव दिल्ली पुलिसआ शुक्रबाराव मोनसे खेंफोरथि आरो एडभाइजारि फोसावदों। बेफोर खौरांफोरखौ नंखाय होननानै दिल्ली पुलिसआ बुंदों, जेराव हादोरनि नोगोरारिफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजिहोनाय सुबुंफोरनि सायाव गोख्रों राहा लानाय जागोन होननानै बाथ्रा फोरमायदों। बेजों लोगोसे दिल्ली पुलिसआ ससियेल मिडियायाव पस्ट होनानै सरासनस्रा सुबुंफोरखौ बेफोरबायदि नंखाय खौरांखौ गिहोनो एबा फोथायहोनो नाङा होननानै खावलायहरदों। गथ'साफोरनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय पुलिस फारसेनिफ्राय मोनफ्रोमबो समाव खामानि मावगासिनो दं। जों सानफ्रोमबो एबा साफ्रोमबोनि रैखाथिखौ थि खालामनो थाखाय समायखिरा लादों आरो जायफोरा थारैनो गोमादों बिसोरनि थाखाय जों बिसोरखौ ट्रेस खालामनो आरो बिसोरनि नखरजों गोरोबहोनो थाखाय गोबां नाजागासिनो दं होनना फोरमायदों दिल्ली पुलिस फारसेनिफ्राय। सोरखार दाखांनायनि उनावबो मणिपुराव गोदानै दुंहाव थासारि नुनो मोन्दों। लेङाइगिबि मन्थ्रिनि समायखिरा लानायनि हेंथायै सोमावसारदों। मख'नो गोनांदि लेङाइगिबि मन्थ्रिया गिनानै गोदान दिल्लीयावसो समायखिरा लानो गोनां जादों। मख'नो गोनांदि हादोरगिरि खुंथायनि उनाव मणिपुराव गोदान सोरखार दानाय जादों। नाथाय सोरखार दाखांनायनि उनावबो हिंसायारि थासारियाव सोलायदों, जेराव मणिपुराव फिन खेबसेबाव दुंहाव थासारिखौ नुनो मोन्दों। चुराचान्दपुर जिल्लायाव रैखाथि हान्जाजों हिंसायारि दाङाबाजिनि गेजेराव मणिपुरनि गोदान लेङाइ गाहाय मन्थ्रि नेमचा किपकेन आरो लसी टिक'आ समायखिरा लादोंमोन। नाथाय गोबां रोजा रोजा लाइमोन सोमावसारगिरिफ्रा बिथांमोननि समायखिराखौ गनायनानै लायाखै। रैखाथि हान्जाखौ गावसोरनि बेरेकसिम लांनो गोनां जादोंमोन। जेब्ला सिकिउरिटिफोरा मानियाखैमोन अब्ला अन्थाइ खुबैदोंमोन। खायसेया लामानि सेराव टायारफोरखौ सावनानै गोख्रोङै सोमावसारदोंमोन, जायनि जाहोनाव दुंहाव थासारि सोमजिदोंमोन। गुबुन फारसेथिं कुकी जमी दोलोनि 3 एमएलएफोरा मणिपुर सोरखाराव हाबफैदों। नेमचा किपकेनजों लोगोसेनो कुकी एमएलएफोरखौ बिबान एंगारनो थाखाय जोबथा सम होनो थाखाय खावलायदों। सासे उदखारि दैदेनगिरिनि बिसिनो लेङाइगिबि मन्थ्रिनि मासि होनायनि सायाव हादोरसायाव गोख्रों फिनजाथाय जादों। गुबुन फारसेथिं खौरां मोननाय बादिब्ला धरनाथिलियाव सा 12 सुबुंफोरा जोखोम जादों आरो लोगोसे गोबां सुबुंफोरा जाथायजों मोगा-मोगि जानांदों होनना रिपर्टआव फोरमायदों। गरिमा सइकिया गार्गआ जुबिन गार्गनि सोमोनांथाव थैनायनि सायाव नायबिजिरनो थाखाय दाफुंजानाय स्पेशेल जुडिशियेल कमिशननि सिगाङाव नुजाथिनानै गुबुन हादोरनिफ्राय फैनाय असमिया सुबुंनि सायाव बेरेखा एबा रागा जोंखांदों। मख'नो गोनांदि गरिमा सइकिया गार्गनि गिबि नुजाथिनानै आयगनि सिगाङाव साखि होनाय सौमित्र सइकिया मुंनि सिगाङाव साखि होनानै गरिमा सइकिया गार्गआ बुङोदि ट्रायल खालामनाय समावनो गासैबो खारिथिफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव फोसावनाय जागोन। दायनिगिरिया गोख्रों साजा मोनथारनांगोन। जुबिन बादि सोरनिबा सायाव बेफोरबादि जाथाय जाबावोब्ला बेयो थारैनो गिख्रंथाव। आं एसआइटिनो होनाय साखियावनो बे एखे सैथोथिखौ आं बेयाव दिन्थिदों। दिनै साखिया आबुं जायाखै आरो बेखौ फोजोबनो थाखाय आं सानसेनि थाखाय फैफिननांगोन। जुदि गुबुन हादोरनिफ्राय फैनाय असमियाफोरा गासैखौबो खुलुमबायमोनब्ला बे आयदाया एसेबां जेथोगोनां जानाय नङामोन।
थारैनो बेफोर आयदाफोराव माखासे गुमुरफोर थाखुमानानै दं। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों गरिमा सैकिया गार्गआ। भारत हादरा 2022 मायथाइनि 19 बोसोर सिंनि बुहुमनां कापखौ देरहानो हादों। शुक्रबाराव जानाय जोबथा मेचआव भारत हादरा इंलेन्डखौ 100 रानजों फेजेनो। बे भारतनि 6थि अंडर-19 बुहुम कापनि मोनसे बिमुं। शुभमन गिलनि 175 रान आरो गोख्रों बलिं दिन्थिफुंनाया भारतखौ जारिमिनारि देरहासार होदों। इंलेन्डआ 40.2 अभाराव गासैबो उइकेट खोमानानै लानो गोनां जादोंमोन आरो 311 रानल' बानायदोंमोन। इंलेन्डआ गावसोरनि 20 बोसोरनि बिमुं रानस्रावनायखौ फोजोबनो खाबु मोनदोंमोन, नाथाय फिन खेबसेबाव फेलें जादोंमोन। शुक्रबाराव इंलेन्डनि हेंथायै भारतनि शुभमन गिलआ 19 बोसोर सिंनि बुहुम कापनि जारिमिनाव नैथि बयनिख्रुइबो गोख्रैसिन 100 बुनानै 55 बलावनो सौहैनो हादों। बे टुर्नामेन्टआव बयनिख्रुइबो गोख्रैसिन 100 बुनायनि रेकर्डआ अस्ट्रेलियानि उइल मुलाहादसनि बेनि सायाव दं, जाय बावैसो सिगां विन्डिग'आव जापाननि हेंथायै 51 बलाव 100 रान बुदोंमोन। भारतनि 14 बोसोर सिंनि गिबि बुगिरि शुभमन गिलआ खालि 32 बलावनो गावनि हाफ सेन्चुरि बुनो हादोंमोन। 80 बलाव 175 रान बुनानै बिथाङा 14 आरो 15 सिक्स बुदोंमोन। आम आदमी पार्टीनि राज्य सभानि सोद्रोमा स्वाति मालिवाल बिथाङा शुक्रबाराव गथ'सा आरो आइजोफोरखौ आथोनारि जाथायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय हादोरनि मोनफ्रोमबो जिल्लायाव फास्ट ट्रेक बिजिरसालि दाफुंनो खावलायदों। गोजौ सदनाव मोनसे गावारि सोद्रोमा बिल, आथोनारि अपराधफोरनिफ्राय गथ'साफोरनि रैखाथि सोदांनाय बिल 2024 नि सायाव सावरायनायाव बाहागो लानानै मालिवाल बिथाङा पुलिसनि थाखाय फुंखा बांहोनो आरो बिसोरनि जवाबदेहिखौ थि खालामनो थाखाय बिथांजोआ खावलायदों। आथोनारि हिंसाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि मोगा-मोगि जानांनाय जेंनाफोरखौ नोजोर होनानै बिथांजोआ बुङो दि केसफोरा मोनसे थिरांथायाव सौहैनो गोबां सम लायो आरो बिजिरसालियाव 3 लाखनिबो बांसिन पस्क' आथोनारि अपराधनिफ्राय गथ'फोरनि रैखाथि केसफोरा दिन्दां जानानै दं। मोनफ्रोमबो जिल्लायाव फास्ट ट्रेक बिजिरसालिफोर गैया आरो जेरावखि जाया बेफोरखौ थाबैनो न्याय होनाय जायाखै होनना मालिवाल बिथाङा दुखुजों फोरमायदों। आइजो आरो गथ'फोरखौ आथोनारि जाथायनिफ्राय रैखाथि होनो थाखाय राहा लानायनि सायाव नोजोर होनानै बिथाङा बुंबावो दि मोनफ्रोमबो जिल्लायाव फास्ट ट्रेक बिजिरसालिफोर थानांगौ आरो बेफोरखौ फास्ट ट्रेक आदबजों खामानि मावनांगौ आरो मोनफ्रोमबो जिल्लायाबो बेफोरखौ लाथारनांगौ होननानै बिथाङा खावलायदों। मेघालयनि सानजा जयन्तिया हाजोआव आयेन बेरेखा खैला खनियाव बेफ्रुनायाव थैनाय सुबुंनि अनजिमाया शुक्रबारखालि सा 7 सुबुंनि गोथैस'खौ बोखांनो हानायनि उनाव आरोबाव सा 25 सुबुंफोरनि गोथैस'खौ बोखांनो हानाय जाथाया सोराङाव फैदों। बाथ्राखौ फोरमायथिदों पुलिसनि गाहाय सामलायगिरिया नंग्रां। बिथाङा बुङो दि बृहस्पतिबारखालि उस्मनगाट गामिनि टांस्कु ओनसोलनि खनियाव बे बेफ्रुनाय जाथाया जादोंमोन, जायनि जाहोनाव बिबानगिरिफ्रा गोबां एजेन्सिफोरखौ लाफानानै गोबां बिबांनि नागिरनाय आरो रैखाथि होनाय हाबाफारिखौ जागायनायाव दासिम सा 25 सुबुंफोरनि गोथैस' बोखांनो मोननाय जादों आरो माखासे सुबुंफोरा जोखोम जानाय खौरां मोनदों। मख'नो गोनांदि स्पेशल रेस्किउ टीम, नेशनेल डिजास्टार रिस्पन्स फर्सनि हानजाफोरखौ थिसननायनि जाहोनाव जाथाय जायगायाव नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। नागिरनायनि खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं आरो आद्रा थानाय सुबुंफोरखौ नागिरनो आरो सिनायथिनाय हाबाफारिखौ आबुं खालामनो थाखाय थाद'नाय गैयाजासे हाबाफारिखौ मावगासिनो दं होनना मिथिनो मोनदों। गसाइगाव पुलिसनि सिग्रोमनायाव मा 8 मोसौफोरखौ हमनो हादों। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय साबकाटायाव मोनसे अपारेशननि समाव पुलिसआ मा 8 मोसौफोरखौ हमनो हादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे मोसौफोरखौ आयेन बेरेखायै कचुगाव ओनसोलनिफ्राय बलेर' पिकआपआव एबा बलेर' पिकआप भेनआव साबकाटासिम लानानै थांबाय थादोंमोन। खौरां मोननाय बादियै गसाइगाव आरो साबकाटा पुलिसनि मावथिफोरा अपारेशन खालामो आरो साबकाटा ओनसोलाव गारिखौ होबथायो, नाथाय बे थासारिनि खाबु लानानै मोसौ सिखावफ्रा खारखोमानो हायो। जब्द खालामनाय मोसौफोरखौ पुलिसनि आवथायाव लानानै थांनाय जायो आरो सिखाव फालांगि खालामनो नाजानाय सुबुंफोरखौ नागिरनो थाखाय आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। मख'नो गोनांदि थांनाय माखासे दाननिफ्रायनो कचुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय गोबां गामिफोराव मोसौ खावनाय जाथायफोरा बांबोगासिनो दं, जायनि थाखाय ओनसोलनि थागिबिफ्रा जिंगा सिदों।
दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 58थि थान्दै जखनथाइखौ 5, 6 आरो 7 फेब्रुवारि खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों उदालगुरि जिल्ला टंला फरायसालिमानि सोलोंथाइ फोथाराव खुंफुंजागासिनो, जेराव दिनै जोबथा सान जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मासि लानानै दैदेननाय भारत नाङै आरो हादोरसा थाखोनि बादायारि आनजादफोराव मोगा-मोगि जानांनाय बोहैथि दाहार आरो आथिखालनि जेंना बिमा राव बिजोङाव गुन गोनां सोलोंथाइनि गोनांथि सावराय मेलखौ बेखेवनानै होदोंमोन। मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बिटिआरनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा जर'खा आलासि महरै बाहागो लायो। देबराज उपाध्याय IPS, बेबादिनो ब्रिगेडियार अन्जय कुमार बसुमतारी, बेबादिनो गोबांथार समुजल कुमार भट्टाचार्य। सेमिनाराव माननि आलासि महरै बाहागो लायो डक्टर लुक दैमारी, केम्पास क'अर्डिनेटर बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि बिथाङा बाहागो लानायजों लोगोसेनो BTR ओनसोलनि गोबांथार कलेजनि प्रिन्सिपाल बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंफुंजानाय 10थि मिरु रोंगौथि सायख' आनजाद 2022आव टपार जानाय फरायसाफोरखौबो बरायनाय जायो होनना मिथिनो मोन्दों। माद्रास गोजौ बिजिरसालिया शुक्रबाराव TVKनि गाहाय बिजय तालापाटीनि मोनसे रिट आर'जलाइखौ नेवसिगारदों, जेराव इनकाम टेक्स बिफाननि मोनसे बिथोनखौ हेंथा होनाय जादोंमोन, जेराव बिथांखौ 2015 आरो 2016नि समाव गावनि आबुं आयखौ फोरमायैनि थाखाय 1.50 कौटि रां जुरिमाना होनो बिथोन होदोंमोन। बिजय तालापाटीनि बादिब्ला बिथाङा रांखान्थियारि बोसोर 2016 आरो 2017नि थाखाय 35.42 कौटि रां खामायनायनि बाथ्रा फोसावदोंमोन, नाथाय 2015 मायथाइयाव बिथांनि न'आव आयकार बिफाना सिग्रोमनायनि समाव जब्द खालामनाय फोरमान बिलाइनि सायाव बिथा खालामनानै बिफाना अजद होदों दि बिथाङा तामिल सावथुन पुलिनिफ्राय 15 कौटि रां आरजिनाय रांखौ फोरमायाखै। गावनि आयखौ जानबुजगार दोनखोमानायनि थाखाय IT बिफाना 30 जुन 2022आव मोनसे बिथोन होनानै जुरिमाना जाबसिनदोंमोन। फावखुंगुरा बे बिथोनखौ फेर फाथिनानै माद्रास गोजौ बिजिरसालियाव आर'जलाइ दाखिल खालामदोंमोन। बिजिरगिरि सेन्थिल कुमार राममुर्तिया मोन्नैबो दोलोनि बाथ्रा दान्थेलायनायाव खोनासंनायनि उनाव 23 जानुवारि खालि बिथोनखौ रिजार्भ खालामनानै दोनदोंमोन। बिजय तालापाटीनि हानजाया जुक्ति होदोंमोन दि आयेन बादियै 2019 मायथाइनि 30 जुननि सिगां साजा होनायनि बिथोन होनांगौमोन। बे बाथ्राखौ बिथोन होनाय जादों होननानै अजद होनाय जादों। समाजारि बिजों एबा फेसबुकनि गेजेरजों बर' सावथुननि माखासे शुटिंआव सेबखांनाय सावगारि एबा भिडिअखौ लानानै माखासे बाथ्रा नंखाय अजद गोनां बाथ्रा फोसावनायखौ नुनो मोन्दों, जेराव सासे गुबुन हारिनि आइजोआ थांनाय जानुवारि दानावनो गनायजाथावै माखासे बाथ्रा बुंथिनायखौ गोबां सुबुंफोरा ससियेल मिडियानिफ्राय बोखारनो खावलायदोंमोन एबा डिलीट खालामनो बुंदोंमोनब्लाबो बिथांजोआ मानियाखै, जेराव बयजोंबो अनसायजानाय जांख्रिथायनि थैसाम 2थि खोन्दोनि माखासे हाथियार लानानै शुटिंआव लानायाव सेबखांनाय माखासे सावगारिखौ लानानै अनजालि सरेन मुंनि सासे आइजोआ पस्ट खालामदोंमोन, जेराव बिथांजोआ पस्टआव लिरदोंमोन दि मा खालामगासिनो दं आसाम सोरखारा, उदाङै हाथियार लानायखौ थाबैनो गोख्रों राहा लानांगौ आरो थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै लिरनानै फोसावनायखौ नुनो मोन्दोंमोन, जेराव बिथांजोआ बबेनि बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। नाथाय बिथांजोआ मानो मोनथिया हसिया बेबादि बाथ्रा बुंनो मोनखो, मानो बेबादि बाथ्रा बुंनानै बेफोरबादि बानसावखो। आसा खालामो बर' सावथुन मुलुगनि एबा बर' सावथुन फारसेनिफ्राय जाहाथे बिथांनि सायाव गोख्रों नोजोर होयो, जेराव बिथांजोनि पस्टआव फावखुंगुर लिंसार बसुमतारी, सुखबिर खार्जि आरो पुजि बसुमतारीनि सावगारिखौ नुनो मोन्दों। मिथिंगाखौ रैखाथि होनायनि थांखिखौ नोजोर होनानै हादोरनि रेल बिफाना मोनसे जर'खा आरो गोनांथार थांखि लादों। जम्मु काश्मीरखौ हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोरजों फोनांजाबनो थाखाय रेल बिफाना मोनथाम गोनां मावथांखिखौ केन्सेल खालामबाय। 2023 मायथाइनि डिसेम्बर दानाव काश्मीराव मोनथाम रेल लाइननि सार्भे खालामनो गनायथि होनाय जादोंमोन। बेफोर जाबाय चपियान, कुपवारा, अवन्तिरा, शपियान आरो अनन्तनाग, बिजबराहा, पहलगाम। नाथाय जायगानि सुबुंफोरजों लोगोसे सोरखारनि अजद होनायनि थाखाय बे मोनथाम रेल बिथांखिखौ केन्सेल खालामनाय जाबाय।
जेराव बेफोर रेल लाइनफोरखौ लुनायाव 7 लाखनिबो बांसिन आपेलनि बिफांफोरखौ दानफायनो गोनां जागौमोन, जायनि जाहोनाव आपेल आबादारिफोरनि गोबां नखरफोरा दुखु खस्थ' सैनांनो गोनां जागौमोन, जायनि थाखाय रेल बिफाना बे मोनथाम बिथांखिखौ केन्सेल खालामबाय होनना मिथिनो मोन्दों। मैया रेल मन्त्रि अश्विनी वैष्णव बिथाङा बावैसो बेफोर बाथ्राखौ एबा थिरांथाफोरखौ लादों होनना रिपर्टआव फोरमायदों। रायजोनि गोबां जायगायावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो बिटिसिआव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जोखोम। फेब्रुवारि 5 अक्ट' खालाराव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं बमराबिल गामियाव हाग्रानि मैदेरजों गाग्लोबजानानै सासे लाइमोना गोब्राबै जोखोम जादोंमोन। जोखोम जानाय लाइमोनखौ नासद आलीनि फिसाज्ला मन्जिरुल शेख होननानै सिनायथि मोननाय जादों। बेनि सिगांबो गोबां जायगाफोराव हाग्रानि मैदेरनि उदखारजों गाग्लोबजानानै थैनाय, जोखोम जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। मणिपुराव गोदान सोरखार दाखांनायनि उनावबो मोनसे गोदान दुंहाव थासारिखौ नुनो मोन्दों। लेङाइगिरि मन्थ्रिनि समायखिरा लानायनि हेंथायै सोमावसारनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि लेङाइ मन्थ्रिया गिनानै गोदान दिल्लीयाव समायखिरा लानो गोनां जादोंमोन। लासै लासैनो टेनसनआ बांबोनो हमनायखौ नुनो मोन्दों। मणिपुराव सुरासानपुराव कुकि सोमावसारगिरिफ्रा गाहाय लामाखौ होथेदोंमोन, जेराव बिसोरो लामायाव अर सावनानै रैखाथि हान्जानि गारिफोरखौ होबथादोंमोन। सोमावसारगिरिफ्रा रैखाथि हान्जाफोरनि सायाव अन्थाइ खुबैदोंमोन। सोमावसारगिरिफोरखौ तितर बितर खालामनो थाखाय टियार गेस बाहायनो गोनां जादोंमोन। रैखाथि हान्जाजों जानाय दाङाबाजियाव गोबां सुबुंफ्रा जोखोम जादों होनना रिपर्टआव फोरमायदों। चेक बाउन्सनि केसआव दिल्ली गोजौ बिजिरसालिया साजाखौ बारायनो नेवसिनायनि उनाव बलिउडनि फावखुंगुर एबा फेस्ला फावखुंगुर राजपाल यादवआ बृहस्पतिबारखालि तिहार जोबथेसालिनि बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावखौनो सारेन्डार खालामदों एबा गावखौनो गथायनानै होदों। जेलनि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला फावखुंगुरा बृहस्पतिबारखालि बेलासि 4 रिंगासो समाव जोबथेसालिनि बिबानगिरिफोरनि सिगाङाव गावखौ गथायदोंमोन। मख'नो गोनांदि बिजिरसालिया राजपाल यादवखौ 2 फेब्रुवारि बुधबारखालि बेलासि 4 रिंगानि गेजेराव गावखौ गथायनो बिथोन होदोंमोन। आखाइ दिखांनायनि जोबथा समा 4 फेब्रुवारिसिम दंमोनब्लाबो फावखुंगुरनि उखिलआ बिजिरसालिखौ 50 लाख रांनि राहा खालामनो आरो होनो थाखाय सप्तासेनि थाखाय खावलायदोंमोन। नाथाय बिजिरगिरि एस.के. शर्माया बे खावलायनायखौ नेवसिगारनानै बुंदों दि गावखौ गथायनायनि समखौ बारायनायनि जेबो गनायजाथाव जाहोन गैया। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।